खृष्टनि अनगायै थांनान थानाया बे पापी संसाराव दुखुनि अनजिमा गैया आंहा बे हायाव थानायाव खृष्टनि अनगायै थांनान थानाया बे पापी संसाराव मालायनि जाखोन्दा गांसो जानांबाय हनै नोंनि मेन्दाफोरा मालायनि गाग्लिनाय दैखौ लोंनांबाय रानज्रिंलांबाय देहाफोरा मालायनि जाखोन्दा गांसो जानांबाय हनै नोंनि मेन्दाफोरा मालायनि गाग्लिनाय दैखौ लोंनांबाय रानज्रिंलांबाय देहाफोरा दुखु जानांबाय आजार जानांबाय बुंग्रा लावखार गोमालांबाय दुखु जानांबाय आजार जानांबाय बुंग्रा लावखार गोमालांबाय दुखुनि अनजिमा गैया आंहा बे हायाव थानाया खृष्टनि अनगायै थांनान थानाया बे पापी संसाराव नोंनि रावानो आंनि लामा जाबाय सोरां दिनै आफा हाया हाया आं थांनानै थानो नोङो आंखौ नेयाबोला नोंनि रावानो आंनि लामा जाबाय सोरां दिनै आफा हाया हाया आं थांनानै थानो नोङो आंखौ नेयाबोला नेदो नेदो नों मेन्दाफोरखौ लादो लादो नों जिउआव गांनायफोरखौ नेदो नेदो नों मेन्दाफोरखौ लादो लादो नों जिउआव गांनायफोरखौ दुखुनि अनजिमा गैया आंहा बे हायाव थानाया खृष्टनि अनगायै थांनान थानाया बे पापी संसाराव दुखुनि अनजिमा गैया आंहा बे हायाव थानाया खृष्टनि अनगायै थांनान थानाया बे पापी
संसारा बे पापी संसारा बे पापी संसारा